लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनै बे गोदान भिडिअ बरायबाय नोंथांमोना थांनाय नुनानै मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोननो देखायनो नागिरदों आङो जोंनि माइ गायग्रा फोथार आरो लोगोसे जोंनि खोथिया फुनायखौबो नुगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन आंनि लाइफ स्टाइलनि ब्लग ट्रेभेलिं बायदि बायदि नोंथांमोना भिडिअ नुनो मोनगोन नोंथांमोना नैबे चेनेलाव गोदानबा अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरोना लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामना ला जाहाथे नोंथांमोना थाबैनो आंनि नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो आङो फोथार मोनफैबाय जोंनि फोथार खाथि नोंथांमोननो देखायनो नागिरदों जोंनि फोथारखौ नोंथांमोन नायदो जोंनि माइ गायग्रा फोथारखौ मादिना नायबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै बे जाबाय लामा फोथाराव थांग्रा लामा आरोना ओरैबायदि हाब्रु जादों नै मोसौ होनानै ट्रेक्टर सालायनानै गोबां हाब्रु जादों आरोना ओमफ्राय नै बेनो लोगोफोर जोंना माइ गायग्रा फोथारा नै मालाय गायजोब्बायानो मिसिंफोरनि गोजा आरोना बांसिनानो बे हाया जोंनि बर'फोरनिया ओरैजाय गोजानावसो दंजोबो लोगोफोर बिराद गोजानाव थांनांगौ जोंनिया बे नुनायानो जोंनि गामि आरोना लोगोफोर नै ओरैजाय थाबाय गामिया ओमफ्राय नै मालाय दाम दुम माइ गायदों खोथिया फुदों गायजोबसिगोनानो मालाय नै गायजोबफ्रामबायानो गैलानो बेथिं एसे एसेल'सै आरोना अबेबा लामाया दै जाजोब्बाय एखेबारे जा गोथौ नैबिजोंथ' थाबायनाया मेन लामाजों बे लामा दं आरोना ट्रेक्टर खारबाय थानानै गोथौ जाबाय ओइ नैसिमल' लामाया बिराद गोथौ जाबाय आरोना नै ट्रेक्टर खारै खारै गारि खारै खारै दै जाजोब्बाय मालाय गायजोब्बायानो नै गायजोब्बाय नैथिं जोंना आइया हारसिं खोथिया फुगासिनो नै ओरैजाय मालाय गायगासिनो नै गायजोब्बायानो सेस मालाय जोंनियाल'सै नै बेखिनियाव खोथिया फुगासिनो दं नै आइया हारसिंनो सेस फुजोब्बाय जोङो दब्लायसे फुखाबाय आरोना आदा बेलायावनो अलसिया नुखायो नायनानै मानसिखौनो सेस आदा बेलायावनो फुजोब्बाय आरोना नै साथामजों सेस नै मेम'रां जाजोब्बाय मालाय गायखांजोब्बाय नै जोंना सो दं आरोना बेयो ओरैजाय गोलावनो मालाय गायखांजोब्बाय जा फुबाय जोङो साथामजोंनो